नै आबा हामाथो नानिया जोंहा फैमारासै दाबो बेबायदिथ' जानामोनहाय आबा हामाथो फनबो हमासै जानो थायायै दिनै मानो बिदि खालामखोथाय माथो थेख्लिया सफैबायनो मा अब्ला जोंहा नानियालाय हामानोथो सफैरोङासै बेखायनोथ' बुंबाय थाखायोहाय आबा आङो मोनाजासे बारा दाथा होननानै बेनोथ' दिनै मानो गोबाव खालामखोबा आयौ हाबा नों थांनाय दसे नायनाय आबा रलाय आयै आं बिनि लोगोनाव सोंना फैनि बे मोनथिगौदां बेबो सफैबायथ' दामा खालिथ' बिदि खालामफेराहाय आबा दखानफोराव हाबबोबाबो थाब फैयोना मानो बिदि बहा थांखो बेलाय ना सोरनावबासो थाबोदों अब्लाबोथ' फन खालामना खिन्थायोमोन ना जेबो गिनाङा दे आयै र' बोरै गिया जानो दे आबा मानो गिया जानो ओरैनो हारसिं हाला मोना गुना हरला सानला आं गिखाथारो एकदमबारे थांजानो नाथाय जोंनि नानियाबोथ' बिदि बांद्राय आलथु फालथु नंखायाना आबा थांनाय दसे सोंना फैनाय नों दुखु जानाङा दे आयै आं दंना आं नायना फैनि र' आरो मानसिखौ खेबसेनो लानानैबो फैखागोन आङो औ आबा नोंसोर सानैया दसे गैयाबानो बेसेबा गिनाय मोनसोयो आङो आरे गिनाङालै आयै आं दंना दखानावनो हाबबोखादों बियो बेखायनो लेट जादों आरो नङाबा सोरबा लोगोनाव थाबोदोंबो जानो हागौना आयै आरो जुदि फैथाराबाथ' क्लास सेन्टारसिम थांना नायगोन आङो र' हाय रंजालि आहा मानो दाबो सफैदिया होमबा दिनै गाबनाङालै आयै आं दंना फैगोन दे बहाथो थांमारखोबा नानिया दिनै माथो फन हरबाबो हमासै दाथ' नेटवर्कआनो नांला दहायथ' रिंबो जाबावदोंमोन नाथाय दायो आबा मानोबा आं दिनै बोरैबा गिनाय मोनथारदों गिनाङा आयै नोंबो थाब फैदे आबा दे आरोथ' हर जाबाय नोंबो गैया नानिबो गैया आं बोरैबा मोनो जागोन आयै आं ससेल' नायगोन र' ओमफ्रायथ' नों दर मारिनानै थाथ' दे ओंखारनाङा बाहेरायाव औ जागोन दे आबा आंनि फिसा सानैया दसे गैयाब्लानो जि बोरैबा मोनखायो आरोथ' नोंबो बेसेबा गोबाव गोबाव गोजानावसो थांबावो आयो दिनै मानोबा गोसोखौनो मोजां मोनासै आं नै आबा साना दाबो सफैयासैनो गोजां बोथोरफ्रावहा गुसु गुलानो बारा हर जाजासे दाथाबो बुंखादोंमोन आङो बेनि सायावथ' बिहामजोखौबो लांनाय गगा मोनगोन लोमजागोननो आरोथ' दे बेरायनायालाय दा सेंग्रा सिख्ला गोसो बेरायनांगोनथ' एसेब्लाबो आरो नोमा जुरियालाय बेफोरबायदि नङाहाय गुबुनफोरबायदि दे आं जेबो बुङा नोंसोरखौ अरायबो आंलाय फिसानि खुसिखौसो लुगैखायो आबा दा नोंसोरबो हाबा जानो थांगासिनो नालाय जोंहा आरो जगार खालामनांगौ दङसो नै दा हाबानि दख'नाखौबो लायनांसिगौमोन गाबोन र' बिहामजोखौनो लानानै बायहैनोसां हा गाव जेखौ फसायो बेखौनो बायनोसै आरो जुवेलरि दंबावो दख'ना मा नांगौ लाथोंसै आरो बिफायालाय बुंदोंमोन आरो बे देलायग्राफोरखौ गाव नायजोबगोन होननानै बानायहोनोबो बुंदोंमोन दाबा मा डिजाइन फसायो बेबा बिहामजोखौनो लाना खालामहैनोसां दानि गथ'फोर हा एसे गुबुन गुबुन मडार्न टाइपनि फसायोना ओरैनोबाथ' आंबो होगोन आं फसायनाय बायदि थेवबो आरो बिहामजोबा गोसोबायदि लाथोंसै आंनि आबानि नायल' जाल' सासेल' बिहामजो जेन'बा सासे नङा नंनायालाय सानै बिहामजो हाथरखि बिहामजोनोबो आराम माबा मोनसे बानायफिननानै होनोसै आरो बिहामजो गोदाननोबो बानायनोसै नङाबा आं बेबायदि माइगाब जुजाय खालामाहाय सानैनोबो समान होबावगोन नै आब' जुरि दाथ' साननि हाबानि धुम-धाम जासिगोन खामानिफ्रावबो माने जेरावबो आरो बेजों लोगोसे बिहामजो गोदान फैनायनि नोंनि बिहामजोनि थाखाय आं जोबोद हेपि आब' दाथ' मा होनबावनो आरो माया बेबोथ' आरो बेसेबांबा खस्थ' मस्थ'नि गेजेरजोंसो दिनै बेफोरबायदि सम मोजां सान फैदों औलै आब' बे सनियानो गासिबो माने मुडखौ खाराब खालामना होजोब्बायना हामदों साला आरो दाथ' थानायावसो थांनांबायना बिमा फिसा बेफोरबायदि मानसिजों बिदिनो जानांगौलै आब' आरो जेलफोरावथ' बेसे खस्थ' मोनो बेखौ आंनिफ्राय साबसिनसो बुजिनोब्रा आंबो गोदो थानानै फैनाय बेखायनोथ' आं मा बुंखायोमोन माया बेफोरबायदि गाज्रि लामाखौ सायख'योब्लालाय आनजामाथ' बिदिनो जाहैखागोन ना बेखायनोथ' आंबो दासो बुजि मोनदोंब्रा सिगां गोदो आंबो बिदिमोन नालाय नुवाखै आब' जोंनि सोरांखौबो बेफोरबायदि गुलिसो गावबावदों बिसोरो औ रामाया बिसोरखौबो गुलिजों उरायहोजोबनांगौमोन साल्ला दे अब्लाबो आब' आंथ' बेयाव नोंखौ मोनसे बाथ्रासो बुंनो सानदों आंनि फिसालानि हाबाखौथ' आंनि गोरोन्थिनि थाखायनो आङो मोजाङैबो मोनजायासै मोजाङैबो बिहामजोखौबो गनायासै दा बेफोरबायदिनो बायदिसिना उल्था फाल्था खामानि मावलाबायनानैनो समा बारलांजोब्बाय जाय टाइमाव आं रंजानांगौसोमोन बै टाइमखौबो आं इन्जयखौनो खालामनो रोंदियासै
बेफोरलाय गाव गावनि गोरोन्थियावनो जायोना माया बिनिखायनोथ' बुजिनांगौमोन सिगाङावबो बुजायखादोंमोन माथो नोंखौ औलै आब' आंनाव बुजिरोङि माबा बुहुदानो हाबनानै दंमोनदां बेखायनोथ' दासो एसे बुजि मोनदों आंबो नाथाय दाथ' आंबो हारसिं एसेबां धोन सम्पति मा खालामनो आंहा फिसाला दं बिहामजो दङ बेखायनो दा आबा मेहेरा गाव फैनो गोसोब्लाबो आंहा खुनु जेबो प्रब्लेम गैला गासिबो आबा मेहेरनि नामाव होलांजोबसां आंनि जाखिनि दङना खमसे खम गोबावजोंबाबो दाथ' नों बुजिबाय आरो फिसालाखौ सानदों थिगानो दं दे मोजां बिहामजोखौबो बिदिनो गोसोजों गनायदो सा साज्रां आरो नोंना बायदिसिना साननानै उनाव गोसो सिङाव बेलेगथ' नंबावाना आब' आं बिदि नंलाब्रा आं बेफोरबायदि हुदाखौ गारथ'बाय माने गैखाला आंनाव दा गैखाला दे आरो मोजां मानसि जादो एबारे मा खालामनो आब' जेरै मोजां मानसिखौनो जानो ट्राइ खालामगासिनो आङो र' आंथ' गाज्रि मोननालै आब' आबा साननि हाबायावनो रंजानोसै आं एसे दे जागोन दे नाथायबा मोनसे खोथा जाबाय नङाना देन्जार बिहामजोखौनो मोनसनबाय दा नोङो दाथ' देन्जारानो जा जियानो जा माया अब्लाबो जागोनथ' थुनथुलिया आंनि बिहामजो ना औ दा फिसालायाबो बेखौनो लाबोथारबायबालाय माथो जाखो लाबोथों दे जेबो नङा आं जेबो मोना औ नाथाय अब्लाबो एसे सोलायबा हामगौमोन दे आब' बिराद थंगालिना एसे बुवा लाजायालै माथो जाखो जेबो नंला माया सम आरो थासारिया मानसिखौ सोलायहोखायोना औ बेबोथ' मोनसे आरोलै थाथ'दो होमबा आब'आ आं सोरांजों दसे रायलायहैना फैनि जागोन दे जागोन रायलायहैबानो जाबाय दा बेबो माला मोजां जाथारबावगोनबा जालांगोन दे दाथ' मुलिबो जागासिनो एसे मोजांनि सायाव मोजांबो फैबायना थाथ'दोलै आब' होमबालाय बोरै जागोनथाय माइयाबो दाबा सोलायमारदों ना माराखै मिन्थिला ओरैनोथ' सायाव दा मोजां खिन्थुबा गोसोफ्रासो माबायदि सोलायखो नानि जोंहा रंजालिया माथो दाबो न'आवनो सफैदिया आदा बे निकिताजोंसो फैनो नागिरदोंमोन आं दहाय लेंबाय फैयासैना गाव निकिताजों बेजों दखानाव हाबनानै ओमफ्राय फैगोन बुंदोंमोन सानैजों माथो जाखोबा दाबो न'आव सफैयासै ओमफ्राय निकितायालाय बेनाव फन हरदोंमोनलै नानि निकितायाथ' न'आव सफैबाय जोंहा नानियासो दाबो सफैयासै फैबायथ' बुंदोंमोन बेबो होमबाथ' आं बुंनो हाथ'ला आदा बेनोथ' बहा थांखोबा बेबायदिथ' खालामनाया खालाममारामोनलै नानिया दा माथो जामारखोबा दे होमबा ससे नायना फैबावनि आं नों थाथ' दे जागोन दे आदा ओमफ्राय जेरावबो बिदि दस्रा प्लेनथ' गैयामोन ना बेना बहाबा थांगोन मागोन बिदिथ' जेबो बुङाखै बहा थांमारखो जोंहा नानिया एसेबां लेंदोंमोन आं ब्र'खौ नाथाय फैयासैना गोसोआवसो मार दुखु मोनफालाय लांबायलै आङो जाय मानसिनि थाखाय दिनै आं मोनसे गोदान जिउ मोनदों जाय मानसिनि थाखाय दिनै आं थांनानै दङ लोगो मोननानैबो बे ब्र'खौ आं माने जेबोखौनो खालामनो हायासैना डाइरेक्ट थांबायसो माबा मानोना आं जोंनाव लाबोथारगौमोन एसेबां लेंबाय थेवबो फैयासैना आरोथ'ना गोबां बाथ्रा रायलायबावगौमोन आङो आंनि थाखाय इसोरजों समानसैना बियो औ हाथरखि आंना गोसोखौनो एकदम थिगखौनो मोनथारासैलै माने सान्तिखौनो मोनासै मानो मा जालायखो बेलाय जोंनि आलासि दहाय लोगो मोननाया फैयासैना बियो एथ' लेंबाय आं ब्र'खौ थेवबो फैयासै मालायबा बेस्थ' खोमा जोंथ' लेंदोंमोन ना नाथाय फैनो हायाबालाय मालाय नङा बेथ' बे ओमफ्राय थेवबोथ' ना खेबसेसो फैजानो लुगैदोंमोनलै आङो आरोथ' बिनि सायाव कन्टेक्ट होगोन बुंबाय थांग्रोबायसो मानसिया होलाङासैना दिनैसो लोगो मोनदोंमोन आङो आरो दिनैनो बहा थायो मायो जेबोखौनो मोनथिस्लाबोसैना गोसोआव बेसेबांबा गाज्रि मोनबाय थाबायलै जेबो नङा दे मेहे फैगोन ना सानसे आरो लोगो मोनखागोन दे खाथिनिनोखा खोमा होमबाबोलै हाथरखि होमबाबो नों मोनथिया बे ब्र'आ आंनि थाखाय मा खालामदों मा खालामदों मेहे बेखौ बुं मा खालामाखै दिनै आं नोंनि सेराव गसंनानै दंबा खालि बे ब्र'नि थाखायसो मा बुंखो नों मेहे औलै हाथरखि औ जास्ट बिकज बे ब्र'नि थाखायसो आं दिनै थांना दङ बिदिबा बिसोर नोंनि जिउखौ रैखा खालामदोंमोन औ बे गैयाबानो दिनै आं गैलामोन दाथ' जानो हागौ आं सोरगोआवसो थासिगौमोन नाथाय बे नोंखौ बोरै बेबायदि हेल्प खालामनो मोनखो मेहे माने बहा लोगो मोनामोन बे आरो नों माबोरै मोनथिखो जेनेबा आरे मानो मोनथिया जानो दे जाय आंखौ बेबायदि हालोदाव खालामदोंमोन ना बिसिनिनो मानसिमोन बियो नाथाय थेवबो बे आंनि जिउखौ रैखा खालामदों साननानै नायलाय हाथरखि बेसेबां गुवार गोसो बिनि सुथुर जानानैबो बे आंखौ सेभ खालामदों आंखौ बासायदों बेबायदि अननायथ' सोरबा आंगोआबो होबावनाय नङामोनलै लास्ट ममेन्टआव आंखौ एथबां बियो अननानै बेफोरबायदि आंखौ सेभ खालामबाय जायनि थाखाय गोजोन खुसियै दिनै आं नोंजों दङ
बेखायनो आं थैब्लाबो बावनो हानाय नङालै बियो नोंखौ एसेबां रैखा खालामदों मेहेर अब्लाथ' आंनि थाखायबो बे इसोरजोंसो समान जाय आंनि फिसायखौ मोजां दिनै जायनि थाखाय आंनि फिसाया थांनानै दङ औ हाथरखि नाथाय आंसो मा खालामनो हागोनथाय बिनि थाखाय मेहेर अब्लाथ' माब्लाबा समाव मददनि गोनांथि जाब्ला जों बेखौ थारैनो मदद होगोन आरो मोनसे प्रब्लेमा बेबो गावनि मानसिजोंनो गावनि लोगोफोरजोंनो बे थखा होनाय बायदि जाबायना माब्लाबा जे आंखौ दं होनना मोनथिब्ला मादि जागोन बुंनो हाला हाथरखि अब्लाथ' बेबो सानसे खैफोदाव फैनो हागौ मेहेर आयु मा जागोन दे बेखौथ' बुजि मोनला बेखायनोथ' ब्र'आ आंजों बारा रायलायासैबो औ जानो हागौ बे नुजानो गिदोंदां बेखायनोसो हाखु दाखु थांबाय बेबायदिनोथ' जागोन आरो आयो हेलौ समायना दे सोर नोंसोरलाय आरे जोंखौलाय मानो दे जों सिनायबानो जाबायना नों सिनायनांलाया दे बिसोर मानसिफ्रा थिग नङा खोमा नाय आंनि लामाखौ बेंथेनाङा नोंसोर बेयाव आं माम्बे थाबायलांसैलै अरे बुआ मानि हाखु दाखु जेरै बिदा बेबायदि बिनानाव मोजां खालि भिडिअ मोजां खेब एकदम मोसा आरे फैदो ओरै जों दाथ' जोंनि फानजानिफ्राय बोरै बारग'बावनो सना समायनाथ' सुख'नांसिगोन ना इसे दाहारखौ नोंनानावाबो गैला लाखि जों दा बेखौ ओरैबायदि हालोद खालामगोन जों नोंबो सानगोन जों मानो खामगा लाया जोंजों मानो गोरोन्थि मावा बहा थाङामोन बेलाय फाग्लि गथ'आलाय आबा नों सफैबायबो दानो आबा लाखि माथो गैयानो मानसियानो नाथाय आंलाय माथो बायदि खोनादोंमोन दासो आरोथ' गारि गाबनायबो खोनादोंमोन आङो नै आबा लाखि नों फैबाय नामा नोंसोरहा सोर जाखो खुलुमबाय मादै नाथाय आं सिनायहायासैहाय नोंसोरखौ सोर जाखोमोनबा जोंखौथ' मानो सिनायहाया जानो जोंथ' नोंसालानिनो बेसेबा आंगो आलासि मा बिदिबा आबा लोखिनि लोगो नामा नोंसोरो औ मादै जों बिनिनो लोगो लिंहर नोंसालाया बहा दङ मा लोखिया जोंखौ वेलकाम खालामला नामा एसे मोजां जों फैदों बिदि नङाहाय माने बाबुआबोथ' दा बाहेरायावसो थांदोंमोन दसे जिराय फै दसे थाना फैगोन बियो बाबुआबो सम फैबाय लोखिनि गिफ्टखौ एकदमबारे मोनसे होलांसै जोङो आरो थिग बेबायदिनो मोनगोन जेरैबायदि बे जोंखौ सरप्राइज खालामदों फै जिराय फै आदैमोन नङाबा फन खालामनाय बाबुखौ नाथाय जों बेयाव जिरायनो फैयाखै बिदिबा माथो आरोथ' ना जों नोंसालानि लोगो अब्ला सोर नोंसोरलाय नोंसालाखौ जों गिफ्ट होफैदोंना सरप्राइज मोननांगोन ना नोंसालानि दायनि गियारखौथ' नों सुख'खानांगोन ना दासो बरिया नांगोन मिथिबायना मादै खस्थ' मोनथिगोन नाजानो नाथाय जेबो नङा दे बेफोर नोंसालानि थाखायनो जाबायना मादै एबारसो मोनथिसिगोन नों लोखि सोरजों पंगा लादों एबार मोनथिसिगोन नों लाखि जोंनिनो मानसि जानानै जोंनि मानसिखौ थगादों आरोथ' जों नोंखौ डाइरेक्ट साजा होआ जागायजेननायाथ' जाबायानो जोङो दाबोथ' आरो बाखि दंबावो जों लाखिखौ साजा होगोन नाथाय बिनि सिगां बिनि दायनि साजाखौ बिनि आंगोआबो मोनफानांगौ जेरैबायदि जोंखौ आन्दोआव खोमसियाव दोनदोंमोन थिग बेबायदिनो बेबो मोनसे मोनफिनजोबगोन सासेनि जिउ बासायदोंथ' बियो बिनि जिउ बासायनायनि किमेटखौथ' बिनि आंगोफ्रासो सुख'नांसिगोन आरोथ' जों माब्लाबाबो नागारखाया लाखि बिग सरप्राइज मोननो थांगासिनो नोङो मोनसेनि उनाव मोनसे आबा लाखि सिन्था जानाङा मादै नोंसालाखौबो जों नोंजों गोजौआव फाथायहरगोन थाबैनो मा सुद्रु दं नोंसा आंनि फिसालाजों सुद्रु मादै नोंसालाजों सुद्रुआनो सुद्रु गावसो खालामना लादो आइलै ओंखाम जानोसै आङो जानायफोराथ' दहायनो दंलाजोबोहाय आबा ओंखाम ओंख्रिफ्रा बे नोंगुमैनो बेदर लायनाय आरिनायफोरानो बा ओमफ्रायथ' आयै मालाय आब' थुनथुलियासो जि गोथाव मोनजाहैबावसिगोन गुमैमोननाव आंबो थांफानो होनबाय लांफालाया जाम्बा नोंबोखौसो लांदों नों थाङो नामा थांथ'वा दानो ओजों बिहा बिहामजोसो जासिगोन नालाय बै न'नि दे थांग्रोथों बे नोंबुआ उनाव थांबाय थागोन ना गुमैयासो दा जारला जासिगोन दा आब'जों जाबायदि दुस्थ'खा
नाथाय गुमिया बिराद मोजांलै आयै आंथ' मेथाइ जानो होबाय थाखायो दहायबो होलांबावदोंसो आंनो 500 होलांखादों आंनो गुबै साना ओमफ्रायथ' 1000 होनो नागिरदोंमोन आब'आ होआसैना नैहाय आबा बेफोरबायदि लाबाय थानाङा होब्लाबो मिथिबाय होनायाव लानांगौलै आयै गुमैनाव मालाय मेरला दंखायो आजां गाजांहाय जोंनाबो थेख्लाया आरो जावैसोखौबोथ' मा बुंनो गोसोफ्रा नरम नालाय एसेयावनो अननायाबो बारा ओमफ्राय आंहाथ' नै आइ थुनथुलिखौसो सानबाय बायगासिनो दसे गैयियावनो एकदम सिरि मोनखाथारबायहाय आरोबा देनां बे हाबा जानानै थांबाथ' सिरि जाथारसिगोनहाय दानो नुवाखै माबायदि सिरि जाखो मोजांबाबो गाज्रिबाबो हा दुस्थ'बाबो आरो थङालिबाबो हजोंबा माब्रै जाखो थङालि बाङालियानो लाजाखाया संसारखौबा मोजाङै जाहैनो हाना हाया देनांफोर जेन'बा आंहा सानजावैसोखौथ' फोथायनाय दंखायो मोजांखा होननानै जोंहा आइ थुनथुलियासोहाय मा खालामबावनो मा बुंबावनो नाथाय गथ'फोरनि खुसिखौ नायब्लाबो गोसोफ्रावबो मोजां मोनलायलाङो आरो नै जुलियाबो साननैसोजोंनो जाखासिगोन नालाय बावला आयै आंनि आइ फिसा हिन्जाव हादे मोजांल' थाहैथोंसै हजोंहाय नै हामदे जावैसोआ फन हरनो बुंदोंमोन फनखौनो हरासै दाबो माथो आङो दायो दसे थाना हरनांसिगोन खोमाहाय एसे सोंहरनोबो उसुखुथु मोनोना गोसोफ्रा माब्रै मा जाखो आयु फारसेथिंजाय गोजां बोथोर हरनि सम आरो जोंनि गारिया बेयावसो गाज्रि जानो मोनबाय मानसिया दसे सिरि थाथ'रा थुनथुलि आरो सिरि थानो रोङालै आंनि खुगायानो मा खालामदे जेबो खालामनाङा दसे थाथ' सिरि थाथ' दानो थिग जागोन ना जों नुवाखै नों सान जायगाखौ अब्बाहै बुधबारिसो नुखाबाय जायगाखौनो नुबाय बायो नामारा नुवालै 2 मिनिटसो थाथ'ब्रा आमफ्राय थाथ'नानै जुदि जायाबा मा जों बे जंगलबारियाव थाबाय थानोसै हराव थायालै थाबाय बायो नामा फन खालामगोन ना जाथाराबाथ' फन खालामना लिंहरसै जोंखौ लांफैनो ओमफ्राय गारियाबो गाज्रि जादोंथ' जादों ओरैबायदि जायगा आरोना जोनोम आं नोंखौनो जुगे आं नोंखौनो मा होनबावनो बेजोंबो जारलालै माबा बेफोरबायदि जायगायावबो जानला मोनला गान खनखायोलै माबा भुतनि मोदाय दंबाथ' खारसिगोनसो बे आं गान खननायजों ओमफ्राय नों गान खननायजों फैसिगोनसोलै बियो नै नों आंहा फैबा होजि हरगोन हागोन नों भुतजोंबो बुलायनो हाया बे सान मा हाया फैथोंलै आंनि सेराव बुरायानो जा जियानो जा जोथि हरजोबनाय आङो मा जाबावगोन थुनथुलि र' दसेल' नेदो ओमफ्रायथ' सान जोंनि आइया बुंदोंमोन कि दाउ अमा बेदरजों मैथाजों संगोननो ओमफ्राय नोंहा अमा बेदरखौ जाहैनो लुगैथारलायबाय आंथ' ओरैनो बेहाय मेथाइ जाबाय थेवबो जाहैबावगोन आं ओंखाम जोनोम आं नोंखौनो दालाय नोंखौ सोर बासायबावनो आदाखौ फैगोन सानदों सान बुदा रिप्लाय हरदों भुत नङा बियो आरे जाम्बा बुदनिया रिप्लाय हरदोंलै आं गान खननायखौ